आं गिबियावनो दिनै रनजित सारा निसिमानि जानानै दिनै बहायो केम्पास 2 अर्थात केम्पासल' नङा बांसिन अर्थात बे एरियायाव जोंनि बे गामि दरथामावनो प्राय 190 जनसो मानसि दङ निसिमानिफ्राय जितुनिखि हादान लाफैनाया बेनि थाखाय जोङो आसा खालामदों रनजित सारा फैनायखौ खोब मोजां मोनदों मानो होनोबा बे जायगानिनो बिथाङा बिजाथि जासिगोन आसा खालामो जाहाथे बिथांमोना जितुनिखि जोंनि बिनि आसा जितु मावनाय दांनाय आसार खान्थिखौ जों मोजां मोनदों मानो होनबा बिथाङा सासे ज्येष्ठ मानसिखौ मानसि हिसाबै सनमान खालामो मानसिनि सायाव गियान होयो आरो मोनसे खोथा जोंहा आरो मोनसे थाबावदों जोंनि बहाय थानाय थासारिया अर्थात फर्टिन चिराङाव जाय होगोन बिथांमोनखौबो जों आसा खालामदों जाहाथे फर्टिन चिराङावनो भटखौ होनानै खाम्फा बरगयारिखौ मा होनो देरहासार जानाय थानो हानाय मोनसे खाबु मोनो आरो लोगोसे आङो बेखौल' खावलायनाय थादों खाम्फा सारखौ जोंनि हाया दा बेनिखायनो आसा खालामो फैगोन दिनफोराव जाहाथे बे खामानिखौ जाहाथे आबुं खालामो एबार डाइरेक्ट खाथांखा रनजित सारल' नङा बेयो मानो होनबा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै प्रमद बर'खौ जाहाथे देरहायो बिनि थाखाय आङो गुथै रायजोफोरनिसिम आं खावलायनाय थाबाय आरो एबार देरहागोन निस्सय आरो खाथां बेखौ आरो फेजेननो हाया गोजोन्थों।